हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरनायथावबाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं दिनै नोंथांमोननो NSP एबा नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि सोमोन्दै खोन्थागोन जायफोर बिथांमोना 2020 आरो 21 आव सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन आरो जायफोर बिथांमोना थांनाय बोसोर 2019 आरो 20 सेसननि स्कलारशिपखौ मोनदों बिथांमोनाबो सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनानै मोनदोंबा रिनिउवेल खालामनानै लानो हासिगोन बेखौ सोर बानायनो हागोन आरो सेन्ट्रेल सेक्टरनि मा स्कलारशिप दं आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि बेखौ नायनो थाखाय नोंथाङा जायखिजाया मोनसे ब्राउजारखौ ओपन खालामनानै ला नों जेखौ बाहायो बेनि उनाव नोंथाङा गुगोलाव NSP टाइप खालामनानै सार्च खालामखांनायनि उनाव बेबायदि नोंथाङा इन्टारफेस फैनो मोनगोन नोंथांमोना बेयाव अफिशियेल वेबसाइट NSP नि अफिशियेल वेबसाइट बियो नोंथांमोना बेबायदि फैगोन अब्ला नोंथाङा बेयाव क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि दसे लडिं जागोन लडिं जानायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन बेनो NSP नि एबा नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि अफिशियेल वेबसाइट नोंथांमोना बेयाव नायनो हागोन NSP नि अफिशियेल वेबसाइटआव हाबनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नुखागोन लेटेस्ट आपडेटआव बेयाव नोंथांमोना फरायबा नुनो मोनगोन नेशनेल स्कलारशिप पर्टेल फर सेन्ट्रेल सेक्टर स्किम इज नाउ ओपन फर फ्रेश एप्लिकेशन जायफोर गोदानै एप्लाइ खालामगोन बिसोरनि थाखाय ओपन जाबाय आरो जायफोर बिथांमोना सिगां थांनाय 2019 आरो 20 सेसनाव मोनखांबाय सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपफोरखौ बिथांमोनहाबो रिनिउवेल खालामनो हासिगोन बे नै नोंथांमोना नुखादों 21 आगस्ट 2020 नि उनाव नोंथांमोना रिनिउवेल खालामनो हागोन जायफोर बिथांमोना फ्रेश देग्लायसो गोदान बानायगोन बिथांमोना दा बानायनो हासिगोन आरो जायफोर बिथांमोना थांनाय 2019 आरो 20 आव सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपखौ मोनखांबाय बिथांमोनाबो रिनिउवेल खालामनानै लानो हासिगोन 21 आगस्ट 2020 आव दानिया सेन्ट्रेल सेक्टरनि मा स्कलारशिप दं नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नै बेयाव नै नोंथांमोना बेयाव नुखादों सेन्ट्रेल स्किम बेयाव नुखादों नै सेन्ट्रेल स्किम बेयाव जा दं बेयो गाहायाव जा दं बेयो गासिबो सेन्ट्रेल सेक्टरनि स्किम गोजा स्कलारशिप गोजा नोंथांमोना बेखौ बानायजोबनो हागोन बेयाव जा दङ जायखिजाया मोनसेखौ नोंथांमोना बानायनो हागोन जेरै बेयाव मिनिस्ट्रि अफ माइनरिटि एफेयार्स होनाय दं जायफोर बिथांमोना ख्रिस्टान एबा मुस्लिम जैन एबा बुद्धिस्ट बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन बिनि लास्ट डेटआ 31 अक्ट'बरावनो लास्ट डेट नोंथांमोना सोरबाफोर बानायनो गोसोबा बेखौ बानायनो हागोन जायफोर माइनरिटि बिथांमोनाल' बानायनो हागोन जेरै ख्रिस्टान मुस्लिम जैन बुद्धिस्ट बेबायदिनो मोनबा कमिउनिटि दं ना मा दं जोंनि इण्डियानाव माइनरिटिस बेखौ बानायनो हागोन बेयाव नोंथांमोना नुखादों नै प्रि मेट्रिक स्कलारशिप फर माइनरिटिस माने जायफोर प्रि मेट्रिक माने जायफोर बिथांमोना क्लास 1 निफ्राय लानानै क्लास 10 सिम हाबदों बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन प्रि मेट्रिक स्कलारशिपखौ आरो बिनि उनाव पस्ट मेट्रिक नुदों जायफोर बिथांमोना क्लास 10 निफ्राय लानानै जेसेबांखि पस्ट ग्रेजुएटसिम फरायनाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे नै मेरिट काम मिन्स स्कलारशिप फर प्रफेसनेल एन्ड टेक्निकेल कर्सफोर बेखौ जाय बिथांमोना बे कर्सखौ लादों टेक्निकेल कर्स लादों बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेयो जाहैबाय माइनरिटि एफेयार्सनि आन्दाराव जाय बिदिनो नै गोबां सेन्ट्रेल सेक्टरनि आन्दाराव गोबां स्किमफोर दं नोंथांमोना जायखिजाया मोनसेखौल' बानायनो हागोन सापस हमनानै ला नोंथाङा माइनरिटिनिखौ बानायोबा नोंथाङा दस्राखौ बानायनो हानाय नङा नै बेयाव मिनिस्ट्रि अफ ससियेल एन्ड जास्टिस इम्पावारमेन्टनि आन्दाराव बेयाव दं नै बेखौ SC फोरनि थाखाय बियो SC कमिउनिटिफोरनि थाखाय बिदिनो नै गोबां बेयाव नोंथांमोना माखौ एप्लाइ खालामनो बेखौ एप्लाइ खालामनो हासिगोन गासिबो सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपआ ओपन जाबाय नोंथांमोनाखौ बानायनो हासिगोन आरो नोंथांमोना मोनसे खोथाखौ गोसोआव लादि जायफोर बिथाङा सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपखौ बानायगोन बिथांमोना स्टेट सेक्टरनि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा सापस जोंनि आसामा नोंथांमोना आसामनिखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा जोंनि आसामनिया दासिमबो एप्लाइ जाथ'वाखै जानुवारि फेब्रुवारियावसो जाहैयो नोंथांमोना जुदि सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपखौ बानायोबा सापस हमनानै ला माइनरिटिनिखौनो एप्लाइ खालामबाय एबा मिनिस्ट्रि अफ ससियेल जास्टिस एन्ड इम्पावारमेन्टनि जायखिजाया मोनसे बेयाव सेन्ट्रेल सेक्टरनिखौ बानायबाय एबा UGC नि स्पन्सर जेरै जोंनि नर्थ इस्टनि थाखाय इसान उदय स्पेशल स्कलारशिप दं बेखौबो नोंथांमोना बानायबाय बा नोंथांमोना जायखिजाया मोनसे स्किमल' बानायनो हागोन बेयाव थानाय NSP पर्टेलाव थानाय जायखिजाया मोनसे स्कलारशिपखौल' बानायनो हागोन जेनेबा सेन्ट्रेल सेक्टरनिखौ बानायबा नोंथाङा स्टेट सेक्टरनिखौ मोननाय नङा जुदि नोंथाङा माइनरिटिनिखौ बानायोबा नोंथाङा थाबैनो मोनगोन नाथाय नोंथांनि फैसाया खम जागोन सापस हमनानै ला माइनरिटिनिखौ बानायबाय माइनरिटिया 6000 सिम सोना हरबाय जेनेबा नोंथांनि कलेजनि सायावसो थागोन नोंथांनि कलेजआ बेसेबां लिरनानै हरो बेखौनो बिसोरो सेन्ट्रेल सेक्टरनिया सोनानै हरगोन जुदि नोंथाङा स्टेट सेक्टरनिखौ बानायबा स्टेट स्किमखौ बानायोबा नोंथाङा बांसिन फैसा मोननायनि चान्स थागोन हमनानै ला नोंथाङा माइनरिटिखौ बानायबा 6000 सिम मोनबोबा अब्ला जोंनि दा आसामनिया नोंथांमोना नुखादों सोरनाबा 12000 सोरनाबा
30,000 बेफोरबायदि प्रसेस जानानै दं नोंथांमोना सेन्ट्रेल सेक्टरनि स्कलारशिपखौ बानायोबा खम मोनगोन जुदि सोरबाफोर थांनाय बोसोराव मोनदोंबा नोंथांमोना रिनिउवेल खालामनोबा रिनिउवेल खालामनो हासिगोन आरो जायफोर खालामनो गोसो माइनरिटिनि जेरै ख्रिस्टान मुस्लिम जैनफ्रा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन सोर एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बेयाव माखासे गाइडलाइन होनाय दंखायो आरो नोंथांमोना बेयाव फ्रिकुवेन्सि कुइसन होनाय दंखायो नोंथांमोना बेखौ नायनानै एप्लाइ खालामनो हागोन नै बेयाव गोबां स्कलारशिपफोर दंखायो नोंथांमोना बेखौ गावबा गाव नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हादों जुदि नोंथांमोना बुजियाबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना सोंहर आरो बोरै एप्लाइ खालामनांगौ जुदि रोङाबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय आं नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो गोदान चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम